खाना जानो बैलार अमा आथिं बैलार आथिं दाउ मेगन दाउ सब आथिं खर' सपारि आथिं खर' लोगोफोर दाखालि बैसागु मोसानायनि दिनै खाना जानायनि थांगासिनो जोङो दा नै टिफिन टुफुना टिफिना खैथा लादो खिथायै गन्थाम लादो नै लोगोफोर जानो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दहाय बाजार खालामनोबो थांबाय मा संदो दाउ बेदर सबायदो दाउ बेदर आरो बयलार बेदर अमा गैया न' नाबो दङ ओमफ्राय फिसिनाय दङ ओमफ्राय आरो जुमाय रोसि आफा 100 थाखा हरबाय दहाय बाजाराव फै आफा गाखेर साबो लोगो जिलापिबो आरो स्प्राइट बथल नै आमदानि लोगोफोर मोसानायनि मोजाबाय आरो बयलार मासे रानगोन मासे रानगोन दा लोगोफोर देखै हागोसे बायदिखौ मासे एवगोन खैथा दङ 15टा संबायनानै संगासिनो इसोरो इफोर मा होदायै हा मा होदो इयाव बयलार ओइनि फुरबाय मान देलायना फैदो दिनै बा गुफुर फुरादों नोंलाय नङा खानायाव नै लोगोफोर सबाय नैबे सबाय मैगं बेखौलाय बहा होगोन साथि बानायनो दोननांगौ yang satni seberat muzam konan dereng Laba hanesim basat ni ke? Ay lay mana mul pai kilai iler. Ay ni berapa lanya ya? Laba ni ke hakanang ke bang tang nau nau. Oh ikan hakan dulu ya? Oh. Bari dia ke pai bang air ulap kanan ka. Oh ilah bakai no. Dohoi ada ang ni kebala bakai jangan lam lagi mana dah? Oh. Oh, kita bukan kaya. Hah? Hatta betul be? Hatta. Tu kena iya. Berada gili nenu apa sih mundur som? Hah? Oh, rubai. Nih, biar oma bibu. Mama dong yuk. Ma doङो सालाय दोङो खर' दोङो ओमफ्राय आरो मा दोङो बिजौ दोङो भान्दार दोङो अमा खिथु दोङो थै थैखौ होनो इयाव Ada tanda kelambai. Satnya kok kok जासिगोन आं Tanda kelambai bae. Tanda kelambai ya. 저기 노장 시키면 자고 No, kalau saya pun kasih kan. Kau ini kan itu kai kap tolong itu buat ini. Hello. Saya pun main nang tu kan. Ma. Kan ini saya lah, tu nak mana lah. Iya, lebih. itu dia kai tam जादो नां खानाय जों जानदों Kita nunggu nanu aslet ya. Hai, aslet ya kita nunggu. Hah. Itu na. Tengah pia tak ni banai gas nene. Tak kena lenggu mana pihak ngang ke karena misal lengbai ya nih mana sama ya. Ah, ini kita pernah malang tu lah. Ah, tekstil malang tu. Biar. iPhone ni geleng tu nama. Biar jilapi. iPhone ni saya iPhone ni gara king pisar lang deh nih. Ada jilapi tu ada empat macam ada rejek. Boiler ni item koro. nanti kamu bilang nusuk apa? Nih biar api saya deh.
एरग'याखै साहा बुंहरनो गवाखै नामा रेजेक एवगासिनो अमा खोमा अमा खर' लानसै अमा खोमा गैया बिब' बान्दार दोंरा लानजायखौ जायोना हो मिथिया आङो लोगोफोर नै जिलापि जालायनिसो दाना ये नुजाबा थुरबाया संख्रि गोनां गाइखेर सा बैसागु मोसानायनि माने बरहा बार फायदो दासो एले नों आंहा नायना हर आं आइ खोलानि आइ खोलानि ओइ खोला इखो नै दाउलानसै लोगोफोर दाउ नै लोगोफोर दाउ मासे मासे मोनबाय खाना जाबायनि नोंखौ देवबार फाय जागोन दे आलासि जाफायलै आलासि जाफायलै मासे हिरो नायनि नाया इजा पिस खामना हरनाय नुने बिराद मेजेम ओंखारगोन माने नाय खारनाय खानाया जानो हाया खर'खौ बाथोन देगोन नामा खर'खौ मा खामगोन बाथोन देगोन खर'खौथ' बाथोन देनो हागौमोन न' खर'खौ दंसै न' इले पिसबो दंसन लाय हाबायनो जोंनिया रेजेक गायसै बारनिया बयलारनि ओइला जोंनिया आपिया बयलार रानगासिनो आरो हायो नामा बयलार रानग्राया ओइला बयलार रानगासिनो नै जोंनिया फिसिनाया मनायावसो दङ गंनै फुलथा जुमाय सेरेब नै जानोसै बयलारानोसै माबी बोलो को नहीं इबारानो Dis ranbai barna जोंना बिहामजाय नै आमार बुआरिथ' এতিয়া डिस मा होनोलै इखो रानबाय करसि डिस रानबाय करसि এতিয়া আমি ভাত খাম আৰু रोमान्टिक गेगार रानसो नाङा मिथिया one time tour ভাগ কৰি দি Ay, oh saya bustu jogar porque yo labjob. Geserau. Dis bhag Korea sai tia he. Ami itia bhat kham aru. Ye mera hai. Ye mera hai na main. Ye mera hai. Oi, nung sabi mem mana ke? Disran khang lai bai ebar ni angkam kunai kena insya Allah. Angkam kuda jengha bai dia orang naran aja na. Dari naran ke sini dana. Ayah nih one time gila saw. Ayo. Nih na. Nih biar sobai deh, daun lukel deh. Nih ya. Nih lokal lain. Ada orang beri modem deh. Nih ya. Jangan gila baik. Ai tang siapa? Nih ya. Oh, dia boleh juga ya deh.
ini boiler ada nuro logoफोर गोथाव संखादोलै आइमोना बाप आङो बुं संखायाखै मा खालामबाय थादो इलाय सबाय मैगङालाय deh papa deh ayo pa mẹ cũng khơi gì đây ông đấy rồi cái đơn đấy mà ao vợ ai ông 고ठा면 너 바보 응? 고ठा면 다? 너 맞았대 보일러 뜯어 어? 보일러 뜯어 나자야 거야 나자야 거야 나자야 너 맞았대 바보 맞았대 보일러 kat kawatun dari modal sama kan udah dong ah tim gas bayo nih gila nih betul kita nong kita sobai deh lokal daw ini fry mama kita nakuro nama kan lantai nama kan nani udah ya orang khoro sakasnya ho nih baju ujimu dembrak biku kita nong ah 네, 기대마 이슬 칸에 내 라지드는 시리즈 라지드는 그타워 하이 그타워 토마토 마바니 고라이 소르니 마나 소바이 메공 고라이 소니 소바이 메공 로켈 다우데 마가데 문자데 기타데 할롱바리니 소바이 카라이데 오मफ्रायो 나데 빌라티 산다나 나정 빌라티 산다나 유튜브 바라 찍는 아래 지금 약간 마베야 엔 가올 마베야 버베야 लोगोफोर खाम जाखांबाय दा गय जानोसैलै बरहियानो फुंनिदो फैला फै 네, 모장 가. गय जानोसै दा लोगोफोरनो आरो भिडिअ खालामनाय सिगां फायनादो कामुलको पार्के देखा दिए दा भागे के बाद धर दिस কি বাসন কি ধুবার লাগছে নাকি এখানে সেন্ডা এখানে চাক ধুবার লাগছে তার Dana biam jago ka bata dene. নিয়ম তো Sa jago dai biam jago dai. लोगोफोर आरो बयलार माने बुथार बावगोनसो नै आग्लायनायनि बुथारनोसै आरो दे